बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै। आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन MLA, MP, BTC नि चिफ, EM, GM member जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लायसिम बड'लेण्ड मोनगोन मोना, अब्लासिम सोमावसारबाय थागोन। बर'फोरखौ जेब्लायसिम थगायनो नागिरो। खोनासंदो रायजो राजाफोर, प्रमद बर'आ मा होनदों? माने प्रमद बर'आ जेब्लासिम बड'लेण्ड मोना आरो रावनिबो गादि सेनो थाखाय आङो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामाखै एबा जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम कन्टिनिउवासलि सोमावसारबाय थागोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। दुनियानि सुनि मानसि, नाम्बार वान सुनि होननानै बुङोब्ला प्रमद बर'। रायजो राजाफोर, प्रमद बर'नि जे लेक्सार होनाय दिनैनि दिनाव बयजोंबो बुंजागासिनो दङ। दिनैनि दिनाव प्रमद बर'आ लाजिनो रोङा। दिनै अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय, बाट दिनैसिमबो जेबो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै। मानो हायाखै? दिनै प्रमद बर'आ लाजिनांगौ। जेब्लासिम बड'लेण्ड मोना आं जिराया आरो रावनिबो गादि सेख'नो थाखाय आं बड'लेण्ड मुभमेन्ट खालामाखै होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। दिनैनि दिनाव माथो गादि सेख'नो थाखायसो नोङो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफ्लादों। दिनै बड'लेण्ड सोमावसारफ्लानानै प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जानो मोननानै दिनैनि दिनाव लाजिनो रोङा। बिटिसिनि चिफ जाखांनायनि उनाव प्रमद बर'आ बड'लेण्ड मोननायनि दिनैनि दिनाव दिन गैया, थारिख गैया, पलिसि एन्ड क्राइटेरिया गैया होननानै प्रमद बर'आ बुंदों। सिगां टाइमाव प्रमद बर'आ बुंदोंमोन, पलिसि एन्ड क्राइटेरिया गैया होननानै बुंनायाव बुंदोंमोन। हायोबा इनकारेजमेन्टसो होनांगौ, बेबायदि पलिसि एन्ड क्राइटेरिया गैया होननानै डिसइनकारेज खालामनो नाङा होननानै बुंदों। दिनै नोंबोथ' इनकारेजमेन्टसो होनांगौमोन। नोङो दिनैनि दिनाव मानो बुंखो? "Bodoland is not important" होननानै मानो बुंखो नों? नोंनि खुगाजों नोङो मानो बुंखो? लाजिनो रोङि। दिनैनि दिनाव थोबाय नामा? बिटिसिनि चिफ जानो मोननानै दिनै प्रमद बर'आ सेटिसफाइ जाबाय, गोजोनबाय, गावनि सिमाङा फुलफिलमेन्ट जाबाय। रायजो राजाफोर, बिनि थाखायनो प्रमद बर'आ दिनैनि दिनाव जेबो दै गांला अरजाला, जेखि बुङा होननानै प्रमद बर'आ दिनै बुंग्राया बुंखायोलै होननानै प्रमद बर'आ सिरि। आरो बिनि रिजाल्टखौ प्रमद बर'आ आफ्टार 3 इयार्सनि उनाव फैबाय थानाय समाव मोनजागोन। स' रायजो राजाफ्रा कनसियास जानाया मोजां। आरो मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर, प्रमद बर'आ दि बुंदों, आंनाव जेबो सिमां गैया, जेबो मिजिं गैया होननानै बुंदों, बड'लेण्ड मोनाबा जिराया आङो, जेबो जाया, आंनाव जेबो हप्स एन्ड एसपिरेसन गैया होनना बुंदों। दिनैनि दिनाव बड'लेण्डखौ मानि थाखाय सोमावसारामोन? दम दङब्ला रायजो राजानो खोन्थानानै हो प्रमद बर', पाब्लिक प्लेसाव खोन्थानानै हो। दम दङब्ला बेबायदि लेक्सार होनो नाङामोन नोङो गिदिर गिदिर। आरो दम गैयाब्ला बेबायदि खोथाबो बुंनाङा। नोंनि इसिबां पावारफुल दम गोनां लेक्सार होनाय दिनैनि दिनाव मा जाखो हो? बर' जाथिखौ फाननानै नोङो दिनै बिटिसिनि चिफ जानो हाबाय। बेनो धैन'बाद, बेनो फार्स्ट, बेनो लास्ट। प्रमद बर', गोसोआव लाखा, बुजिबाय? जायनि थाखाय दिनै बर' रायजो राजाफ्रा दुखु मोनदों, गाबखांदों। मानो गाबखांदों? नोंनि जि खोथा बुंनाय बेखौ दिनै गोसोआव साननानै रोमै रोमै रिफि रिफि दिनै गोसोआव दुखु मोनखांदों, सेडनेस जादों, हार्टिं जादों। मानो जादों हो? नोंखौ फोथायदोंमोन। नोंनि जि गिदिर गिदिर लेक्सार होनाय, बास खर'आव गाखोनानै गाफ्लाग्रा, गोदोनायाव आर'नाइ गामसा गाननानै "डिभाइड आसाम 50-50" होनग्रामोन नोङो प्रमद बर'। नाथाय नोंनि खुगानिफ्राय बेबायदि बड'लेण्ड मोना, जेबो पलिसि गैया, क्राइटेरिया गैया, बेफोरबायदि बुंनो नोङो लाजिनांगौ। हायोब्ला नोङो सापर्टसो खालामनांगौ। जोंनि फैबाय थानाय लाइमोन एबा इयुन जोलैफोरखौ दिनैनि दिनाव नोंसोरो इनकारेजमेन्टसो होनांगौ। दिनै नोंसोरो सासे बिटिसिनि दैदेनगिरि जाबाय, नोंसोरो पलिटिसियान जाबाय। दिनैनि दिनाव लाइमोनफोरखौ बबे लामाजों लांनो नागिरदों? प्रमद बर', दम दङब्ला रायजो राजानो खोन्थानानै हो। आरो रायजो राजाफ्रा कमेन्ट खालाम, प्रमद बर'नाव सों, प्रमद बर'नि लेक्सारा मा मामोन आरो प्रमद बर'आ गमामायै दिनैनि दिनाव बर' रायजो राजाखौ फानदोंना फानाखै? गोथां गोब्राम प्रमद बर'आ फानदों। जोंहा बिटिसियानो मोजांमोन, बा दिनैनि दिनाव बिटिआर एकर्ड जानानै जोंहा जेबो जौगानाय गैया। जायनि जाहोनाव दिनै बिटिआर एकर्ड जानानै बर'नि रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' मोनदों, दुखु मोनदों। सानदोंमोन, मिजिं थिदोंमोन, माने बिटिआर एकर्ड जानानै जोंनाव गोबां उन्नयन जागोन, जोंनि गथ' गथायफ्राबो चान्स मोनगोन, माखासे गल्डेन अपरचुनिटिसफोरखौ मोनगोन सानदोंमोन। नाथाय प्रमद बर'आ दिनै गावहा चिफ जानो मोननानै सिरि राजा दुगामारा। नाथाय प्रमद बर'आ दिनै रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय, दुखु खस्थ'खौ नायनो बेहा टाइम गैया। रायजो राजाफोर, स' रायजो राजाफ्रा गोसोआव ला, कनसियास जा, सांग्रां जा, सिनसियार जा। Thank you so much लोगोफोर।